लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो नै आं मोनसे जायगायाव थांबावनांगौ होन्दोंमोन ना रिसेपसन मेकआपनि थाखाय ओमफ्राय नै आं दा फैबाय दंफैखायो डाइरेक्ट लोगोनि हाबा दोनलांखांनानै आं थालांखादों आरोना बिनाबो ओरै फ्लाइअभार बाथाबारिथिंजायमोन नालाय ओमफ्राय बिसिनाबो क'क्राझार हाथिमाटाखा नालाय आं थालांखाबाय आरोना न'आव थांखाबाय थायासै लोगोफोर ओमफ्राय आं नोंथांमोनजों बे भिडिअखौ शेयार खालामसै एसेबाबो दा हाबा जानो नागिरगासिनो दं आरो हिन्जावनावसो जागोन हाबाया ओमफ्राय दा थेवबो हिन्जाव गोदान लाबोनायखौ देखायसै नोंथांमोननो भिडिअखौ नायफालांबाय थाबानो जाबाय लोगोफोरनो डेक'रेसनखौ एसे देखायनोसै आं नोंथांमोननो एसे नायदो हिन्जाव गोदान हौवा गोदान थागोन नै लोगोफोर बिराद सुन्दिर जानानै दं आरो ओमफ्राय जिरायग्रा लाबोथ'वाखै गाबोन बसंसिगोन आरो नै लोगोफोर हिन्जाव गोदाना सफैगौनो ओमफ्राय नै दा गेटआव थाजोबखाबाय आरो न'खरनि मानसिफ्रा ओमफ्राय दा हिन्जाव गोदानखौ बरायलांसिगोन बिसोरथ' हाबा जाखानानै फैबाय नालाय हिन्जाव गोदान न'आवनो ओमफ्राय गाबोनल'सो हौवानाव रिसेपसन जागोन ना नै लोगोफोर आंहाथ' उन्दुनानै सिखारनानैसो माबा खारबोनानै नायफैनाय नालाय हरनि 11ता जाफैलायबायमोन लोगोफोर हिन्जाव गोदान सफैनाया आजां गाजां मोनालायदों आरोना हाबा लगन'आनो एसे मोनानायखासोमोन नामा ओमफ्राय नै दासो सफैदों आरोना नै लोगोफोर अखानायै फुं जाबाय ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ देलायहोबाय आङो थाबनो आरो आंहा मोनसे खामानि जाना होलायबाय देलायहोनानै थाब थांनांसिगोन रिसेपसनाव थानो मोननाय नंला लोगोफोर ओंखाम जानोसै नै जोंहा थांनोसै आंहा ओमफ्राय खोमसि